আমার দাবি ন্যায্য দাবি, আমার দাবি ন্যায্য দাবি, আমার দাবি फरायसालिफोरनि ओंखाम संग्रा हानजाया दिनै 2 घन्टा गोख्रों धरना हाबाफारि खालामदों। थांनाय 2005 मायथाइनिफ्राय दासिम दान मोनसेयाव 1500ल' बेथन। बे बेथनाबो माब्लाबा हाबो माब्लाबा हाबा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हुसुगाव दिनै फरायसालिनि ओंखाम संग्रा हानजाया हुसुगाव गावसोरनि मोननो गोनां बेथननि जेंनाखौ लानानै बिअनि लांगोनायाव 2 घन्टा धरना हाबाफारि लादों। मख'जाथावदि गथ'फोरनो गोबां दुखु खस्थ'यै फरायसालिनि ओंखाम संनानै जाहोनायावबो गावसोरनि मोननो गोनां बेथनखौ नांगौ बायदि मोननो हाया। लोगोसे गावसोरनि बेथनखौ 1000 निफ्राय 10000 रां खालामनानै होनांगौ होननानै सरकारनिसिम दाबि दैखांदों ओंखाम संग्रा हानजाया। लोगोसेनो 2 घन्टा धरना हाबाफारि लाखांनायनि उनाव बिअनो गोसोखां बिलाइबो गथायो ओंखाम संग्रा हानजाया। खस्थ' ओंखाम संनाया एख्रे गिलु फालु खस्थ' होमबाबो जोंना बेथना 1000सेल'। मानि थाखाय 1000सेल'? बे 1000से फैसा जोंनो साहा लोंनोबो थोआ। फिसा फिसौ खांनो ना साहासो लोंनो ना खरससो खालायनो। बेल' फैसाखौ मानो सरकारा मानो जोंनो बेबायदि हरनांगौ? एफा खस्थ' सङो जोङो उन्दैफोरनो संनानै जाहोयो। बेसेबां खस्थ' बिखा खामहाब खामहाब संनानै जाहोयो जोङो। अब्लाबो सरकारा जोंखौ अननो गोसो गैया नामा? अननो गोसो गैयैखाय जोंनो बे 1000से थाखाजों थगायो नामा जोंखौलाय? मानो थगायखो सरकारालाय? बे 1000से फैसाखौनो एखमबा हरो, एखमबा मासाव सोयो, एखमबा मासाव सोआ। एखमबा द्रप जानानै थायो। जोङो 1.5 केजि माइरंनिफ्राय जोङो ओंखाम संदों। होमब्ला बेसे गोबाव बेसे बोसोर जाबोखो जोंनि ओंखाम संनायालाय? मानो बेथना बाराया जोंनि थाखायलाय? जों ओंखाम संग्राया मानसि नङा नामा? आखायनो सरकारा जोंखौ अननो गोसो जाया। जिहेतु नोंसोर एलपि स्कुल बा जोंनो नांगौ बेथना बारायनाय। मानि थाखाय बाराया बेखौ नांगौ जोंनो। मानि थाखाय? जोंहा खामला मावबा जानानै जोङो 300 थाखा मोनो। अब्ला जोङो बे 1000सेखौनो खाथिबाय थागोन नामा? जोंना डाइरेक्ट खाथांखा। मानि थाखाय खस्थ' होबाय थादों? आरो खालि रबिबार सानफ्रोमबो सुनिबारावबो बार गैया ओंखाम संनाय। होमब्ला बेखौ सरकारा अननो गोसो गैया नामा? जोङो बिअ अफिसावहाय होदों। हुसुगाव बिअ अफिसाव 2 घन्टा लाबाय। होमब्ला जोंखौ बे सरकारा अनगोन ना अना सरकारासो मिन्थिसिगौ। जोंखौ अनोब्ला जोंबो ओंखामखौ संगोन। आरो जोंखौ अननो गोसो गैयाबा फैसाखौ बेल' होब्ला जोंबो ओंखामखौ संनायखौ बन्द' खालायगोन। खारि खालायोथ'। मेरला द्रप थाबोनायबो दङ। बेखौबो मास 2 मोनथाम जों एखमबा अबेबा मासाव सोनोसै अबेबा मासाव सोआ। बेथन बारायाबा नोंथांमोना ओंखाम संनायखौ बन्द' खालामगोन नामा? बन्द' खालायगोन जों। मालानिफ्राय संनाय नङा? जोङो स्कुल खुलिबानो संनाय नङा। संनानैबाबो दासिमबो जेनेबा जों सरकारनिफ्राय अननाय मोनाखैना। जोंथ' 2005निफ्रायनो संदों। ओमफ्राय दासिमबो जोङो जेनेबा आगोलावथ' जोङो माइरं 2 केजि 1.5 केजिनिनो सङोमोन। दाथ' जेनेबा 1500 जाबाय। मासाव 1500बाबो जोंनो माबाखौनो होआ आरो क्लियारखौनो होआ। एखमबा समाव 500यैनो सोयो, एखमबा समाव जेनेबा 1000सेयैनो सोयो। एखमबा हमनोनो हाया बे 500खौबो एखमबा
बिदिनो जर जर सोयो सोबाथाय सोबाय आरो सोआबाथाय सोआ गैया आरोखि दा लास्ट जोंनि बे कुसिगाव ब्लक बिअ अफिसावहाय दहरना लानायनि गेजेरजोंहाय बिटिसि गभर्नमेन्ट बा आसाम गभर्नमेन्टखौ मा खालामो जेनेबा जोङो जोंनि खामानिखौ थाबैनो जेनेबा अननानैहाय आखायाव लाजानो लुगैयो आरो जेनेबा बिथनफोरखौ अननानै एसे बारायनानै होथों थाबैनो जाहाथे जोङो एसेबां गरमाव जोङो सान्दुङाव सानजौफु फिसा फिसौ न'खर गारनानै जोङो जेनेबा मानसिफोर जिरायनाय टाइमाव जोङो बेसेबां सान्दुं गोसायाव अखायावबाबो जोङो साथा हमनानै मावजाया नांजाया जोङो बेसेबां जारला जानानै मावजायो जोङो बेथन मोनो बे हाजारसेया मा खामानि होयो जोंनोथ' जों जानायाथ' थाग थुग बिदिनो खस्थ' मस्थ' हौवानि हाजिरा मावनायजों जाबाय बिदिनो एखमबा समाव बिदिनो फिसाफोरनि टिउसन लानाय माबा लानायाव सलिबाय एखमबा थाग थुग खरसाव जेनेबा सलिबाय बिदि आरो एबारे जोङो दा हाजिरा मावनोबो ओरैबो जाया आरो जों हाजिरायावबो जाजोबा जोङो बेहाय मावनायाबो जोंनो मानि जेबो मेलेमनो थोआ आरोखि जोङो गाननो जोमनोनो मानि सहाया जोङो संसारनि फारसे खस्थ' आरो जेनेबा गासिबो दाम बारायजोबनाय सिक्किम रायजोआव दावबाय